खुलुमबाय आंनि दालिमि जि चेनेलाव फिन खेबसे बयखौबो बरायबाय। लोगोफोर दिनैनि भिडिअ'आनो जाबाय क'क्राझारनि ग्रिन फिल्डआव मुलुग गोजोननि थाखाय 12 घन्टा अखन्द जयग होदों। बेखौनो आं भिडिअ'नि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिलांगोन आरो आलासिया सोर फैखो बेखौबो नोंथांमोना नायलांबाय थादो। गासै 25टा जयग मण्डप बानायनाय जादों। ओम भुव ओम शः ओम मह ओम जन ओम तप ओम शैत्यम ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्। ओम आपो ज्योतिरसमृतं ब्रह्मणे स्वाहा। ब्रह्माग्रहं ब्रह्मोऽपि CDM of PTR, so the number certificates within our now, Dr. Rudi Guru and Dr. Sangam Bromo will offer a comment to Honorable Chief Minister, Dr. Vimoh Visweswara sir. The moment will be offered by Dr. Sangam Bromo and Dr. Rudi Guru. I don't know if I will say, Osni Kumar Survey, sir. Om